chief guest, Madam दिनैनि भिडिअ'आव बयखौबो बरायहरलायबाय लोगोफोर ओमफ्राय जों दा दतमायाव दंफैयो ओमफ्राय मानि थाखाय फैदों दिनैहायथ' बड'फा उपेन्द्र नाथनि जोनोम सान ओमफ्राय 68थि जोनोम सान फालिथाय आरो ओमफ्राय फरायसा सान ओमफ्राय दा बाव फालिदों बावहायनो जों नुजाफैदों आरो ओमफ्राय दा जा हायो बेखौनो एसे देखायनो नाजानोसां लोगोफोर नायलांदो मेन गेटआ बेनो दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों दुलाराय बर' फरायसा आफाद थांनानै थाथों बड'फानि सानथौ आरो सानस्रिया थांनानै थाथों बड'फानि सानथौ आरो सानस्रिया थांनानै थाथों जय बर' हारिनि जय बर' हारिनि नायदो लोगोफोर बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथांखौ बिबार बावनो सिगां बुंनो थाखाय खावलायबाय Here we have in today's auspicious occasion respected chief guest Madam
बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो हानाय नोंथांमोनखौ सिगां फारसे आङो सिगांबोनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनि बिबान बावजेनगिरि उपेन्द्र ब्रह्म ट्रास्टनि चेयारमेन लोगोसे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि रेजिस्ट्रार सुबुं बसुमतारी बिथाङा बिबान बावनो सिगां फारसे सिगां लानो थाखाय गुरै खावलायबाय बे समाव दिनैनि गाहाय आलासि नेशनेल जार्नालिस्ट आरो ससियेल एक्टिभिस्ट मेडाम रुपासिनाय बिथाङा बड'फानि मुसुखायाव बिबान बावगोन ब्रेकफास्ट मोनजागोरबाय लोगोफोर गुबै जानाया रसगल्लाजों फिथाजों आयौ गुगुलगोरा फाग्लासो माबाया फिथाया गोखाव जानाया गोराद्राय खौरांगिरि बिथांमोनखौबो नुजाफैनो खावलायदों जोंनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिपेन बर' बिथाङाबो बे समाव एकदम आगत स्टेजवर सरत ভিতৰত দিয়া আগত बे समाव जोंनि आलासि बिथांमोनखौ बिर होनो थाखाय गुरै खावलायबाय 1, 2, 3 बिर होनो थाखाय गुरै खावलायबाय जोंनो नांगौ गोजोन जोंनो नांगौ गोजोन गोजोननि थाखाय बयबो हाबा माव गोजोननि थाखाय बयबो हाबा माव जोंनो नांगौ खौसेथि खौसेथिनि थाखाय बयबो हाबा माव खौसेथिनि थाखाय बयबो नायदो लोगोफोर गासिबो बिबार बावगासिनो आरोना आसामनि ट्राइबेलफ्रा गोमालांजोबसिगौमोन राव हारिमु गोमालांजोबसिगौमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बेयो जाथावै नङा दिनै नङा गाबोन हयथ' बे जाहैनोबो हागौ ओंखायनो दाबि दैखांनाया गोजौआव लाबोनांगौ टेक्न'लजिनि दुनियाव लाबोनांगौ सोलोंथाइनि गेजेरजों साइन्टिस्ट बानायनांगौ इन्जिनियार बानायनांगौ डक्टर बानायनांगौ बिराद गरम मोनखावजोब्बाय दिनां गरम आरो माबायदि आखाइ गोलाव गाननानै फैलायलायबावदों फुङाव फैनायथ' नै लोगोफोर सिख्लाखौ नायनोबा ओरै नाय जेव जेव जायगाफोरखौबो यहाँ बुलाए गए थे उस टाइम में नेशनल मीडिया असम को मूवमेंट हो रहा था 1980 में और नेशनल मीडिया ज्यादा ध्यान नहीं दे रही थी